खुलुमबाय आंनि बड' जिटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। थांनाय 18 सेप्तेम्बराव नंखाय दायाव इनकाउन्टार जानांनाय जोंसार बसुमतारीनि उन्दै गथ'खौ 12 थाखोसिम फरायनाय बिबानखौ मुंदांखा महरगिरि फैला जे बरगयारीया लाबाय। उदालगुरि जिल्लानि एक्स-एनडिएफबिफोरा मैया खौरांगिरि मेलाव बुंदों। थांनाय 15 सेप्तेम्बराव JULB मुंनि आफादआ रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होनना बुंदोंमोन। बे बाथ्राखौ ULB आफादआ बुंनो गोनां गैया आरो एक्स-एनडिएफबिजों जेबो लोब्बा गैया होनना बुंदों। मानोना एक्स-एनडिएफबिफोरा रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि खामानिखौ सरकारजों नांगासिनो दं, बेयाव ULBनि जेबो राव फैनो नाङा होनना बुंदों। उदालगुरियाव गोदानै दाफुंनाय महकुमानि एक्जिकिउटिभ इन्जिनियार PWD मावख'खौ बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन डक्टर निलुत स्वर्गियारी आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा।